मिहिराथ' माथो फनखौनो हमफिननोसै सोरां जानोलै न'आव फैफिनबालाय मोजांमोन आरो डाइरेक्ट मन्दिराव हाबा लाखानानैसो फैसिगोन खोमालै सोरां बुंलाबायो बिहामजो ओंखाम संनायखौ जानो लुबैथारबाय नामा नोंलाय बेफोरबायदि बुंनो मालै जनु मालाय मोजां मोनलायनायखौ बेफोरबायदि बुंनो मालाय हाथरखियाबोथ' मोजाङानोखाना नानिया मेहेर आबायाबो खुसियैनो दोनखागोन बियो सोर जागोन दाबोथ' बे खामानि रोङै जाथ'वाखैना ओइ आं दंब्रा आं जागोन ना बा गाव जाहोगोननो माथो टेनसन हाबा मेहेरालाय बिनि गोसोथोनायाल' जाफुंथोंलै मिथिबायना बिनि हाबा जायोब्लाथ' आंनो बांसिन खुसि जागोन ना बा बुंनायफ्राथ' लाजाखाया नङा होनबा नोंबो बांद्राय सानबाय थानाङा मा फन फैलायखो र' हेलौ औ मेहेरनि बिमा बुंदों ना औ हामफ्राय नोंलाय सोरथोमोन जोंनि बानिनि अफिसनिफ्राय हरदों आरो नोंसालाजों सासे सिख्लाखौ जों हमनानै दोनबाय नोंथांमोना थाबैनो नुजाफैदो आरो मा लाना होनखो मा जाखो जुरि नोंसालाय हाथरखिजों हमजाबायनो दा लिंहरदों थानांसिगोन आरो मोजां मोनोबा लोगोसे कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम ओइ जेखि जादोला माथो सानबाय थानो आंलाय मानसियानोथ' खारखाथारबायबा माथो खालामनो हानांगौलै थेवबो मानबा बोरैबा मोनोलै बोरैबा सानबा मा होनखो बोरैबा मोनो नै आबासान आयै मा बेथा जों मानो बोरैबा मोनदों आबासाना मानो जेबो नङालै आयै हय बिमा फैनाय लोगो लोगो जेबो नङा नों मायबा खोन्थानो गोसोबा खोन्थानो हागोन आरो नोंनि आइनो बिन्दासनो ओइस आयै नोंबो मा बुङोथाय नोंनि आइयालाय बेफोरबायदिनो आरो आमफ्रायथ' नोंनि बेस्टि बायदिसोना बेखायनो आंजों गासिबो बाथ्राखौनो शेयार खालामनो हागोन दे थेवबो गथ'फ्रा बिमा बिफाजों बांसिनानो खोथाफोरखौ शेयार खालामनो बोरैबा मोनो आरोना नाथाय आंथ' मा सानो कि गथ'फ्रा बिमा बिफानो बिन्दाससो बुंनांगौ दा ने आबासान ना माथो होनो औ नंगौथ' आयै दानोथ' नायना मेहेरनि बाथ्राखौनो ला दा जुदि हाथरखि नानियाबो बेफोरबायदि सानोमोनब्ला जोंहा मेहेराबो बिदिमोनब्ला रावनोबोथ' जेबोखौनो फोरमायाखै बिसोरो दा बेबायदि खारलायनांगौनि मा गोनांथिमोन बिसोरो गोसोनि खोथाखौलाय सोर हमनो हानो हायो दिनै गासैनिबो साननाया मिलायाना बयनियाबो आलदा आलदा थायो ओमफ्रायथ' मालाय मोजां मोनदों खारदों माथो जाखोआनोथ' बुहुद मायबा मायबि जाबाय आबा माने दा नै अबेबा निबानि बि अफिसजों हमजानानै दङनो सानैबो मा होनखो आबासना दा बियो मोजां जाबाय आरो गुबुन जायगायाव बेबायदि गुबुनजों हमजालायनायनो हमजालायबावबायसो आरो सानैजों वहाय आबा अबेबा सोरबा लोगोनि न'आव थांनानै दंहैयोमोननो दा हाथरखिखौबो लांनानै दंहैयोनो बेयावनो दा जोंखौ फन खालामनानै खिन्थाहरदों लायनो खिन्थादों मेहेरजों हाथरखिजों दाथ' माथोबा उफाय गैला आरो दाथ' खथनायाबो जाबाय नालाय दा लाजिनानैबो जेबो उफाय गैला माथो खालामबावनो आरो दा गावसोरलाय मोजाङै खिन्थाना लायोबा बिदि जानायानो नङामोन दा थारैनो आयै जायखिया सोरनोबाथ' सासे खिन्थामोन ना बिसोरो ना औ जोंबोथ' माने एसेबां दुसमन नङाथ' ना दाथ' मेहेराथ' समान जाथाराखैमोन मिथिबायना आबा बेबायदि लानायनि दा आरो मा खालामबावनो ओजों आरो हाथरखियाबो न'आवबो रावबो गैला गेदेर उन्दैनो दा गावसोरसो मा खालामनानै लाखो इसोरासो मिथिसिगौ ओमफ्राय नों थांनो आबा जोंजों थांफानो ओइ दायै थांलालै आङो नोंसोरनो मोजाङै बुजायनानै लानानै फैदोलै आयै दे होमबालाय आबा थाथ' ओमफ्राय नोंलाय मानोथो थांनांगौ आयै नोंथ' बिदि बारा थांनाङामोन ना जेबो नङा दे आबासना थांना फैनोसै एसे मोजाङैनो बुजायना लाना फैयाबालाय आरो माथोबाव आरोथ' दालाय लायाबालाय उफायबाव बिसोरलाय हाबाखौथ' होआबाबो उफाय गैला दाथ' बिदिबो जाबाय नालाय दा हनै हिनजावनि बाथ्राखौबो साननो नांगौ ना बिदिबाथ' बिराद जारला जायोना ओमफ्राय आंनि आबासना नोंथ' माब्लाबा बेफोरबायदि दाजा मिथिबाय बेबायदिया मोजां नङा बेखायनो बिदि हुदाखौ नोंथ' एकदम सोलोंखाथारनाङा मिथिबाय नोंनि फंबाया जि खालामबाय आरो ओइ दायै आंलाय मानो बिदि खालामनोब्रा बियो हुइना बाद बेबायदिनो जानांगौ आरो मा मालाय खालामबा खालामफायो नामाब्रा औ आबा ओइ हारसिङानो मोजांलै आंना बेनोसो बिन्दास ना ओमफ्रायथ' ओरैनोबाबो गैखायामोन माथो नोंलाय खालि आंल'सो सानदोंमोन दा जेबो नंला दे आरो माथो खालामनो हाबावनांगौ बेवहायसो दङ बियो
एदावैनि आङो र' हाय हारसिं हारसिंनो अरे बापरे बेबायदि दख'ना गानबालाय मोजां नुयो आरोलै नोंखौ ह ओमफ्राय ओरैनोबा मोजां नुआ नुनायाथ' नुयो आरोलै होमबाबो एसे माने एसेबाबो साबसिन नुयोना औ रियेलि नङा ओइ बांद्राय बुंबाथ' नोङो खर'आ देरगोन ना आंनि खर'आथ' देरनोनो दोनखाया हे महरफोरखौ बांद्राय नांजायालै आङो गोसोबो होखाया बेफोराव अके नंगौ नामा औ जाय मानसिया महराव गबोनानै महरनि मुहिनि नाङोना बिदिजों जेबो जायालै ओमफ्राय नोंखौ सोरबा बुंदोंना नोंखौबो माथो एसे मोजां नुयो नंस्राखाया देनाय नों बुंनाया नंगौथ' मानो नङा जानो ओमफ्राय माखौथो नायबाय थाखो नोङो नङा माने आं सानदों आरोना रावबो बिदिखौनो बुंफेरा नालाय आंखौ ओइ हय माथो बिसोरखौ बिसिनानि मेगनानो खाना खोमादां देरा ओमफ्राय खिन्थादो नोंनि जिउखौ एसे खिन्थादो दा सोरखौ सानबाय थायो नों सिरि सिरिनो आंथ' बेफोर लाभ साबाव गोग्लैनायाव गैयालै दानो नाथाय आं मानसिफोरनिखौ मिन्थिनो बिराद लुबैयो ओमफ्राय मोजांबो नुसोयो मालायफोरनि हाबानि अमा बेदरल' जाबाय थागोन आङो जुद गोदाव सोरावनो लाभ इज ना भेरि डेन्जारास मिन्थिया नामा नोङो मोनथिगौलै मोनथिनायालाय ओमफ्राय बिदि गैयाना रावबो गैयानोबालाय नंगौना नङाथाय नंगौरा दंबाथ' मोनथिगौमोन माथो आजिखालिथ' ओमफ्राय है थाखाजोबो नालाय नोंनाबो थानांगौमोन आरो होमबा गैयाबा गैया नों नागिरना होदो ना होमबालाय आं नागिरनो आरे मोननांगौबा मोनखायोनो मालाय नों नागिरलायनो मा गोनांथि आरोथ' बियो गावनो गाव फैगोन आरो जुदि नोंनि लाइफआव सोरबा दङबोला ओइस नंगौना ओमफ्राय बोरै सिनायगोन आंलाय आरे दालाय नों फिल्मफोराव नुवा बिदिनो जायोथ' माने रियेल लाइफआवबो गावहा माबा एसेबो बुजियालै ओइट गाजालै नों मानसियाबा वाव सानसोरां नोंसिनि जायगायानोथ' मानो एसे मोजांथाय सोरगिदिं बेसेबा मोजां गोजाखा जेरै नों ओमफ्राय जायगाफोराबो बिदिनो आरो नंगौना ओमफ्राय र' दे मा खालामनो नागिरदों नों सानसोरां आरे सानसोरां जाबाय दे ओमफ्राय नों गाबज्रिनायखौ रावबो खोनायाना औ ओमफ्राय नोंथ' खोनागासिनो माथो आरे बुथु नों आंनि लोगो जाबाय नालाय बेखायनो आं नोंखौ गाबज्रिनायबाय आरो बा बिराद फसायदों नामा आंनि नामखौलाय औ नामाथ' मोजाङानोखा माथो जेरै मम बिसोर जेबायदि सानदों बिदि जेबोआनो नङा ओमफ्रायथ' हाथरखियाथ' लोमजाबावदोंसोमोन नङा जों जोंनि मेगनजोंनो नुथारदों एकदम सिरि थाखा बोराय जानला माला बुङालै नुबाय माबायदि दादागिरिबाव बिसोर बांद्राय बुंबालाय बुंजाफिनखागोन ना दे जाबायसै आबा दे आरो आंबो आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो निमाहा बियो आंनि फिसालाया जि खालामबाय बियो मोजां जायासै मिन्थिगौ दा बेनि थाखाय जों दंसै जि खालामनांगौ हजों न'आव लांनानै जों बिसार खालामहैनोसै आरो जोङो इयुनाव बेफोरबायदि दाजाथोंसै जों मोजाङैनो सामलायसिगोन दा आं बयनिसिमबो निमाहा बियो आंनि फिसालानि गोरोन्थिनि थाखाय एखेबाव जाहाथे गथ'फोरखौ नोंथांमोनाबो निमाहा होदो गोरोन्थियाथ' जाया नङा जाबायानो हजों न'आव रायलायहैसिगोन जों दे बिदिबालाय जागोन दे आरो बेबायदि मालाबाबो दा खालामथोंसै इयुनफोरावबो जोंनि समाजाथ' बेफोरबायदिखौ गनाया नङाना औ नंगौ थारैनो सानस'हायैयाव गथ'फोरजोंबो बेफोरबायदि गोरोन्थि जाबाय दे बिदिबालाय ओजोंहाय मोजाङैनो रायलाय होनलायनो बिसोर सानैखौ जुलिखौ खालामना होदो जागोन दे दाथ' आरो बिसोरबो बेफोरबायदि थाफैबाय नङाना नोंसोर खोथाखौ बेलेगावसो लांबायलै दे सिरि थादो दे आबा मेहेर दे होदोथ' न'आव थांनोसै बेफोरबायदिखौथ' जोंबो एसेबो मिन्थिबायामोन बिसोर गथ'फ्रा बिदि फैदों ना मादों जोंनोबो खिन्थाबोआखैमोन नालाय दे जागोन दे जोंबो हमनो हाखादों बिसोर जे न'आव जेबो खोन्थाबोआखै होननानै बिसोर सानैनि नामखौ लिरनानै लाखिखाबाय जोङो दाथ' आरो बांद्रायबाथ' दामजासिगौसोमोन ना बिसोरो दे आरो बेफोरबायदि जेबो जाला आं सामलायसिगोन जि दङ आरो नोंसोरबो बिदि फैलायनाङामोन नङाना दे गोख्रै थुदो सानैबो न'आव हाबा गथ'फ्राबो मा खालामब्रबो दसेनो जोंथ' नोंसोरखौ बेबायदि होननानै सानथाराखैमोनहाय नुवा माया खोनास'वानो मालाथो बेबायदि जायो गथ'फोर नोंसोरो न'आवनो बिमा बिफा दङ फंबाय बिदा बिनानाव बिसोरजों रायलायनांगौ ना बिदिथ' खालामनाङा दे जायखिजाया न'आवल' थांग्रोनोसै बेलेग जायगा बेफोरबायदियाव बिदि फैलाबायनो नाङाना गिनाय मोनगोन ना मोना फालाय नोंसोरलाय आयौ मा जायो मा मायो बेफोरखौबो एसे साननांगौ आबा मेहेर दाथ' जि जाबाय बेखौथ' सोलायनो हाला अब्लाबो नोंसोरबो देरा नङा एसे देरबायानो बुजिनो रोंनायथ' एसेबाबो जाबायना नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा जोंनोलाय मानोथो खिन्थायाखै जों नोंसोरखौ बादा होगौमोन नामा दा नै गुबुन मानसिफोरा मिन्थिजोब्बाय बेबायदि हमबाय नोंसोरनि लाइफखौबो एसे साननो नांगौ मिन्थिबाय बे मेहेर गोदो नंगौनि टाइमाव नुवाखै नोङो मा जाया बिनि टाइमावबो आइम सरिलै
दासिमबो बे बाथ्राखौ लानानै नोंबोखौबो बखिबाय थायो दा नुवा होमबा नोङो ओमफ्राय हाथरखिनि जेबो दाय गैया बेयाव दे जायखिजाया अब्लाबोथ' जों न'निखौसो बुंगोन दा गुबुनखौलाय आरो मा बुंनो बिदिथ' खालामनाङामोन ना बेटामेयार जोंखौ बुंमोन ना दे न'आवल' थग्रोदो ओमफ्राय मेहेर मा बुंबावगोन नों दाना बुंनांगौ मा दंब्रा जेखौ नंगौ नालाय नंगौ होनगोन माखौथ' एसे टेनसन लाबाय थादों नोंलाय बेबो आं थानायावनो सानैखौबो संग्रायनानै बेवहायनो होखानोसै खोमा हाबाखौनो औ बिहामजो बेबायदिनो खालामनांसिगोन होखाबानो जाबाय आरोलै नो प्रब्लेम नोंसोर जि गोसो बेखौनो खालामबानो जाबाय आयै आबौ सना मानोथो बेबायदि जानो मोनखो आबौ दाबो संसारनि ए टु जेड जेबोखौनो मिन्थिया नों आबा मेहेर आरो दानो बाला गुदुङाव आगान होनो सानबाय नोङो आं हाथरखिखौनो मोजां मोनखायोलै दाथ' आरो आं बेखौनो लाखागोन बाखि नोंसोर मा सानो आइ डोन्ट केयार अब्लाबो र' मोजां रायलायफिननो नांगोन मा खालामबावनांगौ जाखायो बेनोथ'हाय बिहामजो हाबाखौथ' होथारनांसिगोनहाय बर्नमाथ' ओरैनो जाखाबाय माथो बेनोथ' जाबायना जारलाया माथो हौवा हिन्जाव लानोबो राजि दाबो जेबोआनो जायाखै माबोरै हाबा होबावनांगौ जाखो ओइ खोनासंबायल' था सिरिनो मोनथिबाय जेबो बुंना नोङो आं दंना ओमफ्रायथ' नोंखौ रावखौबो जेबो बुंहोखाया आङो आरो बिसोरजों सानदों मेहेर ओइ बेफोरखौनो टेनसन लायो नामा हाबा जानोथ' गोसो दंलै थेवबो हाथरखिनि एन्सारखौसो नेगासिनोमोन आङो आरे सान नों आंनो गिफ्ट लाबोदों औलै लोगो गोदान जाबाय नालाय नों आंनि थेंक इउ बायनायालाय सासेनोसो बायदोंमोन नाथायथ' आरो माथोबाव आरो बेखौलाय ओमफ्राय सानसोरां आंसो मा होनो हाबावनांगौ जाखो दायो ओइ ओमफ्राय होलायथारनांगौ आरो जेबो नङाब्रा ओइ थोनबालाय ना बुंनायाथ' गैखाया आंनि मोजांसो मोनखाथारो मोननायावनो मोननाय बेफोरखौ लानांगौलै नङा होनबा सान थोद दे ओमफ्राय आंबो माब्लाबासो होनोसै नोंनो जागोन दा ना जागोन ना मानोथो जाया जानो नङा होमबा ओमफ्रायथ' मागो दमासि जानो थांनांगौलै ने फेस्टिभेलाव आयौ नों लिंबाय मोजाङानो जाखाबायलै लोगो मोनलायबाय आंहाबो थेंक इउ स' माच सानसोरां थांगोनब्रा नोंजों थांगोन ना एसे गोसोफ्राबो मोजां मोनो खोमा रं टाइमाव फैफ्रांबाय खोमा आङो सोरबा फैनानै दंफैयो माथो आलासि गोदान ओमफ्राय सना जोंनावनो थाथ'बावदोरा साननैसोबाव आयौ नंगौ नामा औ माथो जानो आरो दे होमबालाय ओमफ्राय मेहेरमोनाबो फैसिगोन खोमा न' बिसिनि खोथाखौ रायलायबाबो जासिगोन खोमालै बिदिब्ला हाबासो जाबावसिगोन बियो मोनथिबाय थायालै आङो मालाय जायो जाया गावसोर दंसै जोंहा अमा बेदर मोनजाबानो जाबाय ने औ बिदिनोथ' जाहैबाय दे होमबा बिदिनो थांनि आं थाथ' नों आरो जेबो दा बुंसै बुंग्रायाथ' बुंखाजोब्बायानो ना दाथ' आरो माथो बुंबावनांगौ जाखो मेहेर बेटा दे नों थांथ'दो हाथरखिजों दसे रायलायनि आङो ओमफ्राय जेबो बुंनाङालै मोनथिबायना जुरिमाव माबाफोर बुंनो गोसोब्ला आंखौ बुंबानो जाबाय दे बुंगोन दे आङो सानैखौबो बुंगोन दसे रायलायनि आङो रानि नोंसोरो आंनि खिन्थाबानोथ' जायोमोन ना अब्लाबो माबा मोनसे जागौमोन बिदि थांलायनांनाय नङामोन ना दे दाबो जेबो नंला थाबैनो नोंसोर सानैनि जुलिखौबो थि खालामनानै होनोसै ओमफ्राय नोंहाबो जेबो उसुबिदाथ' गैखायाना गिनाङा दे आंखौ नों आंजों खुला खुलि गासैबो बाथ्राखौनो बुंनो हागोन आरोथ' आंबो नोंनि आइ बायदियानो ना बेखायनो गोसोआव माबाफोर खोथा दङब्ला आंखौ बुं माथो मोनबावनो दाथ' नोंसोरो गथ'आनो आबा मेहेराबो बिदिनोसै गथ'आ दा जुदि आरो नोंसोरनि गोसोआबो मिलायबायबालाय आंथ' आरो मा बुंबावगोन
थुनायाबो जाया नङा जाबायना दा मानसिफोराबो बुंबायानो नोंबोथ' जाहैबाय हिनजावनि फिसाना नोंखौबोथ' सानो नांगोन जोंहा रायलाय होनलायनो नोंसिनि जुलिखौनो खालामनानै होनोसै जागोन ना साना दे नों दुखु जानो नांला आरो जोंनि न'आव नोंखौ वेलकाम जि जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ साननो नांला दे जागोन मादै मा खालामबावनांगौ जाखोलै बेखायनो रावखौबो बारा गोसोबो थोजायालै दा बिनि एन्सारखौनो नेबाबो मोनासै माथो आंथ' हास्थायदोंमोन र' थेवबो बेबायदि जबरदस्ति नङालै बिनि गोसोआ जुदि आंखौ लानानै राजि गैयाबा ओमफ्रायथ' नों खेबसेथ' बुंना नायना नों आदाखौसो मोजां मोनो नामालै बुङाबोथ' ना नोङो ओमफ्राय दिनैसिम रावखौबो बिदिथ' हास्थायफेराखैना आङो नोंखौ बिराद गोजान जाजानो गियोलै आङो मा नों आंखौ माब्लाबा समाव गालांगोन नामालै खेबसे सोंबावथारगोन आं नोंखौ नुबायना माबायदि जाजोबखो दायो उल्था फाल्थानो जेरै सानदोंमोन बिदिनो जाबाय दा बयबो जोंखौ गोरोन्थि बुजिजोबखाबाय बेथ' बेर' नों मानो आंनि सोंनायनि फिनखौ होआखैलै मा नों सोरखौबा बेलेगखौ मोजां मोनो ना बुं दान बुं मा नोङो सोरखौबा मोजां मोनो ना आं नोंखौ सिगाङावनो खिन्थाखाबाय माथो आदा सानसे आंखौ फसायो मा बुंलाबायदों नों मेहेर दसेनो नोंनि खोथाफोरा मानो सोलायबाय थायो नोंजोंथ' रायलायनायानो बेखारसो हारसिङै मा सानलाबाय थायो नोङो ओइ आंनि सोंनायनि फिनखौथ' होलांना गैया मानसिखौनो हमनो हालालै आङो ओमफ्रायथ' जोंखौ हमबावबायसो आंखि हाबा लायाबा गबावगोननोलै अके लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोफोर मोनाखैबाथ' आरो माथो होनबाव नङा होमबा ओइ बारा टेनसन लाबाय थाजायालै मागो जाहैनांगौ आंहा मागो फेस्टिभेलावसो थांबावनोसै आसोलानै बांद्रायबो गोसोखौ खस्थ' जाया नङाना दुखु थाब्लाबो एसे एडजास्ट खालामोब्रा आङो दे उनाव मा जागोन बेखौथ' मिथिला नालाय ओमफ्रायथ' आंथ' जि खालामबायलै माथो खालामबावनो नाथाय थेवबो गोरोन्थि खालामब्लाबो माखासे सोलोंनो हायोना गोरोन्थिजोंबो एखनबा समाव गोरोन्थिबो जाफ्राङो आरोलै आं खालामनायखौथ' आङो मोजां मोनखायाखैमोनब्रा नाथाय थेवबो दासो बुंना मा जानो आंजों लोगोसे बाखिफोराबो दुखु जाफाबायना थेवबो माबा मोनसे जागोन बियो